हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय आरो गाइस दिनै माने बिराद हेपि आरो ओमफ्राय नोंथांमोना 2K खालामना होनायनि थाखाय जोबोर थेंक यू गाइस माने हेपि माबायदि हेपि नांदो गोसोआ माने पुरा हेपि मैयानिफ्राय पुरा हेपि मैया 2K जादों ओमफ्राय दिनै फुङावनो ओंखारबोखादो माने भिडिअ बानायनो थाखाय जों मोनसे मन्दिराव फैदो मैना फुख्रि होननाय मन्दिर ओमफ्राय माने जोङो दिनै 2K जानायनि थाखाय आं माने खुलुमनो फैदो आरोना आं मोनसे भिडिअ होन्दोंमोन 2K जाबाथाय मन्दिर देखायगोन होननानै नोंथांमोननो ओमफ्राय दिनै आं बे भिडिअखौ लाबोदो नोंथांमोना न'निफ्राय नायबो न'निफ्राय माने स्टार्टिंनिफ्राय नायबो दे बिदिबा स्टार्टिंनिफ्राय नायबो गाइस डेन्जार भिर दोसो वाव ऑसम ओ गाड़ी वाले भैया हमें जाने दीजिए स' गाइस जों दा मुसलपुर ओरै बारबोजोब्बाय ओमफ्राय जों दा दिनै मोनसे मन्दिराव थांगासिनो आरो माने 2K जाबाय नालाय गाइस भगबाननियाव एसे ब्लेसिंस लाहैनोसै जाहाथे आरो इयुनाव आरो दावगालांबावनो हायो ओंखायनो दिनै मोनसे मन्दिराव थांगासिनो माने मर्निं खुलुमनो 6:30 सो जाबाय खोमा टाइमा ओमफ्राय जोंबो खुलुमना फैनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै स' नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोनखौ देखायलांबाय थानि नोंथांमोननो स' गाइस दिनै माने फार्स्ट टाइम मट' ब्लग ट्राइ खालामनायबाय आरोना आंनि चेनेलाव नोंथांमोनहा दिनै फार्स्ट टाइम माने प्रपार मट' ब्लग नुगोन आरो माने दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामदो ओमफ्राय गाइस आंनि सेटआपआ नै नाय नोंथांमोनहा माबायदि आंनिहा माने गप्र' सप्र' गैया दा एख' माने फैसाबो गैथ'आ बायनो थाखाय ओंखायनो आं दा इदिसो थांदो आरोना माने जायो सोलियो टेनसन गैया बरिया माबाखायो मोनखायो भिउआ मबाइलावल' वाइड एंगोलनि फिचार्स थानांगौ होमबानो टेनसन गैया पुरा हिटनि भिउ फैखायो आरोना नों जेरै एक्सन केमेराया नोंनो जेरै भिउ होयो बिदिनो मोनखायो आरो मात्र एसे प्रब्लेम जायो ओइ जे भिडिअखौ प्ले पस्ट खालामबाय थानो माने अन अफ खालामबाय थानो इयाव एसे प्रब्लेम जायो बाखि एख' टेनसन गैया नोङो मबाइला स्टेबल जाबानो नोंनिया भिडिअआ स्टेबल जागोन टेनसन गैया जों दा नै एसे जाग्रा बुस्थुफोर लाबाय दैफोरबो लाबाय ओमफ्राय दानिया थांलायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय था स' गाइस जों दा निकासिखौ बारबोबाय ओमफ्राय जों दा मैना फुख्रि थांग्रा लामा बेयाव सफैबाय आरो ओमफ्राय नैथिं थांबा नोंथांमोना सकि थांनो हागोन सकि सुबनकाटा ओमफ्राय नै मोनसेथिं मैना फुख्रि मोनहैयो आरो स' गाइस नै हाजोआ एसे नुनो स्टार्ट जाबायानो एक्चुअलि माबानिफ्रायनो नुयोमोन जोंनि साइडनिफ्रायनो नुयोमोन ओमफ्राय दिनै बोरैबा खुया जाना दं ओमफ्राय ओंखायनो मोजां नुवाखै आरो दिनै ओमफ्राय नै एसे दा नुहांबाय ओमफ्राय नैथिं थांबा दारागाव थांनो हायो ओमफ्राय जों दा नैथिं थांसै मैना फुख्रि इथिं जायो स' नै गाइस बैथिं नोंथांमोना दारागाव मोनहैगोन नोंथांमोननो मालाबा देखायगोन आङो दारागावखौ दिनै जोङो मैना फुख्रि थांगोन नालाय नै बिथिं थांबाय लामाया बया हिट आरो गाइस आवगायो बियो दलङा माने जायाखैमोन आरो होमबानिया नै दैमाथिंसो बारनांगौमोन नै दैमाथिं बारनांगौ जायोमोन आगोलाव जों फैबा दैमाथिं बारनांगौ जायोमोन ओमफ्राय दा इथिंनो जाबाय इथिंनो थांजाग्रा जाबाय आरो सिगाङावबो मोनसे दंबावो इ मोनसेयाबा जाबावबायना जाबावाखैबा ओरैनो नोंथांमोना नुनो हागोन हाजोआ माबायदि हिट जाना दङ ओरैनो नोंथांमोना नायनो हागोन नै बे मोनसेयाबो
बेथिं गाहायथिंसो बारनांगौमोन आरो बेथिं ओरै थांनानै ओइ नुहुरनाया बिथिं बारहैनांगौमोन ओमफ्राय दा जाजोब्बाय पुरा लामायानो पुरा हिट टेनसन गैया दा दैज्लांबाबो फैनो हायो मेसेंबाथ' फैनो हाखायोआनो दैज्लांबाबो फैनो हायो माने दैज्लांआव एसे प्रब्लेम जायोमोन दै फैयोमोन ना माने बारनो खस्थ' जायोमोन आरो स' गाइस नै जों दा फाइनालि मोनफैबाय आरो इयाव ओमफ्राय इफोराव दखानफोर थायोमोन ओमफ्राय दा फुंखाय फैथ'वाखै खोमा ओमफ्राय मानसिफोर फैबायानो गारि दंफैयो नै गारि दंफैयो इखि कार गंसे दं ओमफ्राय इयावबो मोनसे दङ ओमफ्राय बाइकफोरबो दंफैयो मानसिया बिराद फुङावनो फैयो फैनाया ओमफ्राय जोंबो दा आरो हाजो गाखोबावनांगोन माने इनिया स्टेयारकेस दं आरो ना स्टेयारकेस बनायखानाय दङ ओमफ्राय जों बिथिं गाखोलांनांगोन आरो स' गाइस नै गाखोनाय स्टार्ट जाबायानो जोंनिया आरो गाखोलायबाय दाख्लैनिफ्राय हाजो गाखोनाय हाजो सा सा गाखोनायल' जागासिनो दिनैबो गाखोबावलायबाय नै मैदेर खिबोदों इयाव मैदेर फैयो ससे थाबायनायावनो मेंबाय दाख्लैनियानो आंनिया माने देहाया दुरबल जाना दंखायोमोन ना ओमफ्राय आरो दिनै गाखोना बावबाय मेंबावबाय आरोबाव थेवबो थांथारनो ट्राइ खालामनोसै आरो नै स्टेयारकेसखौ दासो मोनदो आरो थाबायबावनांगौ बेसेबा गोजान माने टटेल 800 मिटारसो जागोन खोमा इयो गाहायनिफ्राय सायाव लागि स' गाइस जों दा स्टेयारकेस थाबायलांगासिनो ओमफ्राय दिनै माने गाखोनाय भिडिअखौ बारा देखायनो हानाय नङा माने बया मेंदो दाख्लैनिफ्राय बांसिनसो मेंदो दिनै माबा ससेयावनो स' नोंथांमोना नायलांबाय था जायगायाव लोगो मोनहैसिगोन स' गाइस नै फाइनालि मोनथारबायानो नै मोनसेखौ गाखोबावबानो मोनबाय आरो स' गाइस फाइनालि मोनफैमारबाय आरो ना खिन्थु बया मेंबाय दसे रेस्ट लाथ'नांसिगोन ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै जायगाखौ मोजाङैनो जायगायाव फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय फुजाफोर खालामखांबाय गोसोफोरा एसे सान्ति मोनबाय आरो नोंथांमोननि थाखायबो ओमफ्राय 2K जानायनि थाखाय एसे फुजा खालामबाय दिनै माने बिदि माने इमान एचिभमेन्ट मोनदो माने जोंनि थाखाय माने जों फिसा क्रिएटरफोरनि थाखाय इनो बुहुत आरोना 2K लाबनो इमान खहस नङा माने 1K आव जेरै खस्थ' जायो 1K लाबनो जेरै खस्थ' जायो जायफोर गोदोर इउटिउबारफोर इसोरबो एक्सपिरियेन्स मोनखादो मा होनो बेसे खस्थ' जायो 1K 2K लाबनो ओमफ्राय बया हेपि नांदो आरो गोसोआ माने निजिनि खस्थ' ओमफ्राय नोंथांमोननि सापर्ट बिदि मोननानै बुहुत मोजां नांदो आरो जायगाया बुहुत मोजां आरोना गाइस पुरा सान्ति मोनखायो गोसोफोरखौ माने
एकदमबारे बुहुत सायाव दंहैयो ओमफ्राय बेयाव मन्दिर दं आरो ओमफ्राय बे मन्दिरनि नामखौ मैना फुख्रि होननानै मिथिनाय जायो एक्सुवेलि बेयाव मोनसे फुख्रि दङ नोंथांमोननो आं देखायगोन दा ओमफ्राय हिट नाङो आरो स' गाइस नैनिफ्राय मोनसे बरिया हिट भिउ नुयो आरो नोंथांमोननो देखायनो आङो नै नाय गाइस पुरा बया हिटनि नुखायो ओइ हाजोफोरखौ नै ओमफ्राय गामिफोराव न' थानायफोरखौ गुफुर फिसा फिसा नुहुरो आरो ओमफ्राय जों दा बै साइडथिं थांनि नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस आं नोंथांमोननो मन्दिरखौ देखायनि नै आरोना मन्दिरा नै मेन एन्ट्रेन्सआ नैखिनो मन्दिरा ओमफ्राय नोंथांमोना सिनेमेटिकआव नायना ला मन्दिरखौ आं देखायगासिनो स' गाइस जों दा एसे साथिं दावखोबावदो आरो माने बेयाव सायावबो मोनसे जायगा दंबावो नोंथांमोननो देखायलांनि नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस नैयाव मोनसे गुफा दं आरोना आं नोंथांमोननो हाबनानै देखायनि मा दं बेयाव हाबनानै देखायनि मा दं नै बेवहाय शिब बाबानि माबा होनाय दं आरोना ओमफ्राय सिंथिंबो दंबावो आं सिङाव लासै हाबथ'लायला नै नोंथांमोननो बेनिफ्रायनो देखायबाय आरोना स' गाइस जों साथिं दावखोलांगासिनो आरो ओमफ्राय नै गाइस नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन नैनिफ्राय बोरै नुयो नै गाइस जों दा साथिं दावखोगासिनो ओमफ्राय नै गाइस मन्दिरा नुयो स' गाइस नैयावबो मोनसे मन्दिर बानायबावदो आरोना नैयाव शिब बाबानि मन्दिर बानायदों बेयाव शिब बाबानि मन्दिर जागोन ओमफ्राय नै बनायगासिनो सिगां माने बे माबायाल' दंमोन आरोना बिफाङाव ओमफ्राय दानियाव मन्दिर गायना होदो ओमफ्राय जों दा ओइखि थांनानै नोंथांमोननो फुख्रिखौ देखायनोसै स' गाइस नै जोङो गाहायखि बाख्लायलांगासिनो फुख्रिया एक्सुवेलि मन्दिर खाथियावनो दंमोन ओमफ्राय जों बेखौ सायाव गाखोबोबायना ओमफ्राय बिथिं दा डाइरेक्ट बाख्लायलांगासिनो स' गाइस जों दा नै इथिं फैयै फुख्रिथिं मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोननो फुख्रिखौ देखायनि आरो नै गाइस फुख्रिया नै फुख्रिनि थाखायनो नामा थादों आरोना मैना फुख्रि नामा बे फुख्रिनि थाखायनो थादों माने गाइस ओरैबायदि आरोना स्ट'रिया माने इयो फुख्रिया माने इमान पाहार सायाव थानानैबो माने मेसें बोथोरबाबो माने गोजां बोथोरबाबो ओमफ्राय गोजां बोथोरबाबो राना आरोना इमान गोजौआव दं जेरै दं दैया बेबायदिनो थाबाय थायो नै गाइस नैयाव फुलबो दं आरोना नै बरिया हिट नुदो फुलखौ पिंक कालारनि बहुत मानसिफोर फैयो आरो ना गाइसेयाव माने खुलुमनो फैयो बहुत मानसिफोरानो माने जायगाया बिराद सान्ति आरो नोंथांमोना फैया सान्ति मोनखायो एकदम माने पजिटिभ भाइब्स मोनसे मोनो आरोना बेयाव फैबाथाय नोंथांमोना ओमफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन नैनो मन्दिरायनो मन्दिरनि खाथियावनो दं फुख्रियानो स' गाइस जोङो मन्दिरनिफ्राय गाहायाव ओंखारलांनोसै आरोना दा ओमफ्राय नोंथांमोनखौ गाहायाव लोगो मोनगासिनो स' गाइस जों दा एसे बेलेग लामाथिं थांनो नागिरदों आरोना आगोल माने इथिंनो फैयोमोन फैखानाया ओमफ्राय दा इयो स्टेरकेस बानायनानै ओमफ्राय स्टेरकेसखौ फैग्रा जादों नै इथिं स्टेरकेसा ओमफ्राय जों नै इथिं थांनाय जादों आरोना एसे गोदान लामा टाइपनि बायदि जाबाय
पुरानामोन थेवबो मानसिफोर फैलायो नालाय एसे गोदानजों नायलांसै लामाखौ माबायदि आंबो थांफेराखैमोन दिनै फार्स्ट ओमफ्राय नोंथांमोना भिउ नाय ओइनो नाय नोंथांमोना इनो पुरा नुहुरजोबखायो इनिफ्राय ओइनो न'फोरखौ गुफुर गुफुर नुहुरलायो ओइ मसलफोरखौबोसो नुहुरदो खोमा ओमफ्राय जों नैथिं थांसै नोंथांमोना नायलां लामाखौ माबायदि नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन गाइस नोंथांमोना नैथिं नायनो हागोन ओइथिं बिराद गोथौ आरो ओमफ्राय नै इथिं सायाव ओमफ्राय जों इथिं गायथिं थाबायलांगासिनो गाइस लामाया माने फिस्ला जाना दं आरोना अखाफोर हाबाय दंमोन नालाय ओमफ्राय फिस्ला जादों फिस्लायबाय थादों आथिङा नै नोंथांमोना नायनो हागोन स' गाइस जों ओइनो दहाय गाखोबोनाय लामाखौ नुहुरबाय इथिं ओइनो बै हाग्रायाव थिलायबाय मोनसिगोनानो बारा गोजान गैला मोनसे थांगासिनो मोनबायानो जायो नै मोनबायानो मोनबाय गाइस जों नै मोनफैबाय आरो नै सहैनायाव नै मोनफैबाय ओइनो गारिया ओमफ्राय इथिं माने एसे गुसुं जायो लामाया थेवबो इथिं स्टेरकेसफोर दंना इथिं आजादिसिन जायो आरो एसे ओमफ्राय इथिं आरो अन्थाइ माबा माबि गाहाय गोजौ इथिं स्टेरकेसथिं फैबा मोजांसिन आरो इथिंनिख्रुइ थेवबो इथिं गुसुंसिन जायो दिनै फार्स्ट टाइम फैफेरबाय इथिं गाइस मोनफैबाय जों दा गाहायाव स' गाइस जों दहाय एसे जाग्राफोर लाबोदोंमोन ना बेखौ दा जानानै जों न'आव थांनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन मा लाबोदों आं देखायनि नोंथांमोननो नोंथांमोना नायनो हागोन मा लाबोदों नै बेयाव ब्रेड दङ ओमफ्राय आरो कियानिक्ला नैयाव जेलि दङ ओमफ्राय नै साथाराव नै दं स्टिं एनार्जि ड्रिंक एनार्जि थांबाय नालाय एसे एनार्जि मोननाय बायदि मोनसेयालाय जानानैसै बरियानो नैला नोंथांखौबो दोनबाय दा जों बरियानो जानोसै ओमफ्राय न'आव थांसै स' गाइस जोंनिया जानाया जाखांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनो 2K खालामना होनायनि थाखाय जोबोर थेंक इउ गाइस बेबायदिनो सापर्ट होलांबाय था आंबो बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोनो ट्राइ खालामबाय थागोन आरो मोजांनि साय मोजांसिन भिडिअखौ इमप्रुभ खालामनो ट्राइ खालामगोन आरोना गाइस नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होलांबाय था थेंक इउ स' माच माने दिनै जि हेपिनेस मोनदों माने 2K साबस्क्राइबार बिदिनो आरो नेक्स्ट आरो 3K बानायना होदो नोंथांमोना स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै टाटा बाय बाय जय बर' हारिनि